এনজয় খাই ঠিক আছে কিন্তু সমাজত কিছু বরক দङ আইছে বুকুক বাই ককতি সাফানো বনি যে চরিত্র নাহারমং বনি যে মকল নাইসিকমা চিত্রা নাইসিকমা আইছে অমাহাই সমাজ সিনে হদাও অমাহাই কিছু বরক দङ অবরকনবো जों मा सिनिना आइसे माइस्लि साइटिखे माइस्लाम साइटिखे जों मा सिनिनाय अबनि बागै आं रिक्वेस्ट खायनाय जों अर जे गोबां सिनि बरम गोनां लिडार्स बा सिनि हदावा जरा सामन खायनाय रक बेलायखिनो नांमानि कक इम्पोर्टेन्ट कक साका आइसे चिनि परिखित बाबु प्रथम जे अमेलाना संसारनि बागै माने उद्योग नाखा बेलायखिनो काहाम कक ओंखाय अबनो जों बसकांनि साला ताइबो आपग्रेड खायै ताइबो गाहाम खायै सिनि कालचार किस्तिनो सिनि जे श्री सितिनि हुकुमो लाई बुवाना रमिनारगानि बागै आमसानि जत लुकुरना स्पेशली सिनि सुनामुरा सब डिविजन सिनि अत्र मोहनबुक बा काथालिया ब्लक आन्दार और आं जे सीमा जरातै नवाटिया समाज त्रिपुरा ततराम हेकेबा मुरासिं तीनटा समाज न हाइसी कारण जों थानसा मांना हाइसी प्रत्येक समाज माने एके अपर के हाइसी एके अपर न साहाय्य माखायनाय जदि नवाटिया समाज जदि कोनो एकटा समस्या ब जदि तमानाय चुगियांगि दंखांखांखाय निन्ततराम समाजनि जारा लिडारशिप जारा दंनाय बा लुकुरक जारा दंनाय नों बना थांगै समान ताले नों माने साहाय्य चुबाचु मा खायनाय सेम तदर मुरासिं कम्युनिटीनि बिसिङाव किछु एकटा जागाव जदि गाटिङै दंखांखांखाय विभिन्न जे सिने एलाकाव जे समाज जारा दायित्व दंनाय दं जों एके अपरनो चुबाचु खायै जों एक ताले जराबाय मोजाङै एक ताले जों बेबाग दिगिबो जों थानसा मांनाय आं कयनाय दिनैनि पान्डानि बिसिंतै फायनाय सालगो सिनि एलाकाव जरा मुरासिं नवाटिया त्रिपुरा नों बुजागाव माइ गायै नों माइलुंमा तेर हुन्दे बा जेकुनु XYZ अबनो जों वानसकथाय जों समाज एलाकाव तंगानि गांगाय जों सिनि बुइलाव गांगाय सिनि जे यापाय तलानि हा तंखां गांगाय जों जेसाक्लाफेनो सावै थाङै मानो हायसे ओंखाय अबनि बागै जतनिसले इम्पोर्टेन्ट गांगाय हा आं अमिया नवाटिया बेमानि खायमानो बाहान बुथिनि बरक किन्तु हा बेमानि खायग्ला 118टा जैब पदार्थ दङ हाव नों तिनिओ एक मुख कसाल खाय जदि अर गोखा खायखां गांगाय गोखा जे फसल बनानो गोखानो रनाय गोतै गांगा गोतै गायखां गांगाय ननो गोतैनो रनाय एसे कमाल कायखां कांकाय कमाल नर नाय हेसे हा कोनो दिन बेमानि खाया अबनि बागै जों मेनलि इम्पोर्टेन्ट कांकाय हा जों गोबांमा नुगो हायसे सिनो याक्सि आग्रा गोबांमा सिनि मुरासिं समाजनि हन्दे नवाटिया हन्दे त्रिपुरा ततराम हन्दे सिनि गोबांमा हा सिनि हा अबनरो वानसुइ नाय जायसि सिनि हानि कन्डिशन बुजागाव दं अबनि बागै सिनि कालचार किस्ति आं मने खायो नर्थ इस्टनि गोबांमा ट्राइब्स दङ हायसे त्रिपुरा सानकारि गोबांमा ट्राइब्स दङ जेमन मिजु रकनि गांगाय कायसा तामजानि होनाय ब्रने डान्स मिजु डान्स बेम्बु विभिन्न ट्राइब्स रकनि नर्थ इस्टनि निनि मिजोराम नागालैंड मणिपुर मेघालय हिंदी प्रत्येक ट्राइब्स ने एक दुईटा सिब्रनि डांस कालचार रक गाय सिनि त्रिपुरा गांगाय माने अब नों लेखाविबो नों लेखाय पेगला गायसे मोसामों रोजाबमों आर जे ताबुक सिंगर जे रिगनाय रिसा जतन तुइलाय हायसे एक एकटा रिसा एक एकटा रिगनायनि बुमुलनि मिनिं दङ हायसे मिनिं करै दिबा थैफ्रोबु रिसा व्यवहार खायनो नांनाय आसाइफ्रु उपयुक्त जखन बने एज मेच्योर होनाय अजराव बाहाय बुरिसानि बुमल बुबो व्यवहार खायनाय जत सिनि मिनिं दङ हायसे आं सीमा जराते 282 सिनि
jak borogo sini bumul tongo ek ekta bumul ni bumung bu tongo aise tabuk suru sini kan mung sumungo simia sini je ei je othar wani je bibinno rokom design sini je samung rimane rimariti rok abo notice जों हाय बुकुंबारा ट्राइब्स दं फनो जों जतनि स्ले कप्लाय नि मने खाय आं हायसे वानसुगो कगबो हंदे निनि सामुंगो हंदे बेबाक जागाव सि जों कप्लाय हिंगां काय सिनि आसक लाइबुमा सिनि हिस्ट्री सिनि इतिहास न जों बाहायके याकारि थांनायबा अबनि बागै सिनि कल्चर न जों तिसाय नारगानि हिंगां काय जोंनो बेलायखे इम्पोर्टेन्ट मारनाय जोंनो मा खातिनाय अबनि बागै tabuk sing melau faika tinio je ang koinai jeng mela ngangkai jotono tongthoklayo phailayo thanglayo actually jesini speaker rok hakiba sini je leader o jagao jara kok sanai rok tamo kok sari kelang obono kento केबु फानो बखाव चौबै तलांनि हायसि जों अबनो मेला तो गोबां मेला दं हायसि अ आमसायनिनि राज मेला থেকে শুরু খায় বিভিন্ন রকমनि मेला सराबसानि बागै सुपारस्टार मेला বিভিন্ন রকম मेला जों नायो বিভিন্ন नेतृत्व नगरायनि स्पीच खनावो जों केन्तो इम्पोर्टेन्ट लाया आइसि आं कोइनाय नरक जदि खाव नांखांखाय जदि नरनि खाव वानसुंमा जदि तंगुंखांखाय बसकानि साल रगो अ जिनिस न थांगै जरा चिनि अर मुराद सिंह तोतराम हेकेबा नवातिया गोबांमा लिडार्स रक दङ हदानि लिडार्स रक मेन इम्पोर्टेन्ट हिंगांखाय हा माइलुंमा अर्थात जों माइ खायो फसल खायो अ फसल न टिसावै गोथार जखन माइ जानाय अफ्रनो जों सिनि तिप्रासानि जे सिरि सिटिनि रायदा तारमनि तोतरामनि बिसिङाव गांगाय माने बुग्रो हाइनंगन आनि जे सिमा जरातै गसिन नवातियानि बिसिङाव गाय वाक टक राबो एमाके पूजा कटर हाइसि अब एकुइनो हाइसि ओंखाय नों हा खोरै हिंगांगाय बुजागा नों माइ गायनाय नों बुजागाबा जे निनि जे माइनि फसल नन जे माइ रोनाय निनि एई